समाव आङो जोबोद गोजोन मोनदों मोननानै आरो लोगोसे बे मोननायाव गोजोननाय मोनदों आरो उननि फरायसाफोरखौ आं बुंनो सानोदि बयबो मोजाङै गोसो होनानै फराय जाहाथे मोजाङै मोजां बिसोरबो जौसे नाम्बार मोननो हायो बिदिनो आरो बर' बिजोंजों फरायनानै जाहाथे गोजौ थाखोआव दावगालांनो हायो बिदिनो जे समनिफ्राय क्लासा जाजेनो बे समनिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ बयबो आरो बिदिबानो हालाङो। नोंनि फरायनाया माबोरै जागोन? आंनि फरायनाया बिदिनो आं फरायनायाव जेबो टाइम टेबोल लायामोन गोसो जायोबानो फरायखायोमोन आङो सानसेयाव 8 घन्टा 9 घन्टा फरायजायोमोन। From Maria Hauliani थाखाय बान्था मोननो हादों। माने मा होनदों गोसोआव जेनेबा बेबायदि बान्थाखौ मोननो हाबाय एसेबां मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि नोंथाङा सिनायथि मोनबाय मा बुंगोन बेलायाव? गोजोननाय मोनदों। दिनै एवार्ड हिसाबै बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालियाव नोंथाङा बेवहाय एवार्ड मोनबाय मोननानै उननि जेनेरेसनफोरखौ माबायदि जानाया गाहाम बेनि सायाव मा साजेसन होगोन? गासिबो बिदिनो बर' बिजोंजों फरायनानै गोजौ थाखोआव गाखोहैनो हायो बर'फोरा गासैबो बिथिङाव जौगासार जानो हायो बेखौनो नोंनि इयुननि जिथु थांखि हबि मा दं? आङो बिदिनो समाजाव थानाय जेंना जेंसि बेफोरखौ सुस्रांनो सानो हाजासे बेबायदिनो मावलांनो सानो।